जाथाय रादाब इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोना बे जाथाय रादाब इउटुब चेनेलाव गोदानब्ला बे जाथाय रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। मानोना बे जाथाय रादाब इउटुबनि गेजेरजों नोंथांमोना हादोरनि मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ मिथिबाय थानो मोनगोन। बिदिबा फैदो दिनैनि फुंबिलिनि जाथाय रादाबखौ जागायजेननि। मध्य प्रदेशनि जबलपुर प्राइभेट हस्पिटालाव अर खामदों। जबलपुर कालेक्टर डक्टर इलैयाराजाथिया बुंनाय बादिब्ला, हस्पिटालनि 3 स्टाफ आरो 4 बेरामि आरो सासे केयारगिभारखौ लाफानानै बिसोरो 8 जना बे अरजों खामजाना थैबाय होननानै मिथिहोदों। बे जाथायखौ नायना मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टार शिवराज सिंह चौहानआ थैनाय सुबुंनो 5 लाख आरो जखम जानाय सुबुंनो सासेयाव 50,000 रां होगोन होनना मिथिहोदों। दायो नेक्स्टआव दङ पाकिस्ताननि कराचियाव थानाय आजिम मुंनि सासे मानसिया 2006 मायथाइयाव भिजा आरो पासपर्ट गैयालासिनो नेपालनि लामाजों जोंनि भारतआव हाबफैदोंमोन। बिनियाव जेबो प्रुफ मोनैनि थाखाय जोंनि भारत देशनि पुलिसआ बिखौ जेलाव 16 बोसोर सोनानै दोननाय जादोंमोन। दायो बेखौ जेलनिफ्राय उदां खालामनानै होनाय जाबाय। दाना फैदो मोनसे गुबुन रादाबाव। जोंनि भारत हादोरनि हारियाना स्टेटआव थानाय हारजिंदर कौरआ वुमेन वेटलिफ्टिं बादायनायाव 71 किल'ग्राम गिलिरथायखौ दिखांना ब्रन्ज मेडेलखौ गावनि आंगोनि खालामना लानो हानायजों लोगोसे जोंनि भारत हादरखौबो मुंदांखा खालामनो हादों। नेक्स्टआव दंबावो बनसुआ एबा दा बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनआ आगस्ट दाननि 8 खालार खालि दिल्लीनि जन्त्र मन्त्रआव थांना बड'लेण्ड सोमावसारनायनि फोसावदों आरो बयखौबो लैहोर थांनो बनसुआ फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। थेंक इउ फर वाचिं। नायनायनि थाखाय धन्यबाद।